जोबोद दुखुनांथाव खोथा लोगोफोर। गुवाहाटीनि नलपारा होननाय गामिनि बर'फोरा गासै 45 नखरफोरा न' बां सिफायनानै होखारजादों। खुलुमबाय आंनि अनजाथाव लोगो नोंथांमोन। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बा खोनाखाबाय जानांगौ बर'फोरा दिनै मा हालोदाव जानानै दङ। गुवाहाटीनि बर'फोरा दिनै मा जाहोनाव मानि थाखाय बेबायदि होखारजानो गोनां जाखो, न' बां सिफायनानै होजानो गोनां जाखो, बेखौ नोंथांमोना गुबुन गुबुन ससियेल मेडियाफोराव नुबाय जानो हागौ। बिना नटिस बिना वार्निं बेबायदि होखारनाया सरकारा जोबोर गोरोन्थि जादों। मानोना माबा मोनसे खामानिखौ मावनो नागिरदोंब्ला गिबियावनो वार्निं एबा नटिसखौ होग्रोनांगौ। बिना नटिस वार्निं बेफोरबायदि डाइरेक्टलि एटेक खालामनाय बा डाइरेक्टलि बेबायदि एभिक्सन खालामनाया जोबोर गोरोन्थि जादों। आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन बर'फोरखौ बा इन्डिजिनियास ट्राइबेल सुबुंफोरखौ रावखौबो बेबायदि एभिक्सन खालामनाय जानाय नङा, होखारनाय जानाय नङा। नाथाय दिनै मानो, मा जाहोननि थाखाय बर'फोरखौ बेबायदि न' बां सिफायनानै होजोबखो आरो मानो आलाय सिलाय खालामदों, बेखौ बिथांनि मथेब्ला गुवाहाटीयाव थानाय बर'फोरा ट्राइबेल नङा नामा? गुवाहाटीयाव थानाय बर'फोरा इन्डिजिनियास सुबुं नङा नामा? मानो थाखाय बिथांमोनखौ एभिक्सन खालामनो मोनखो? आरो मोनसे दुखुनांथाव खोथाया जाहैबाय बे होस्रांजानाया दिनैसिम साननै जाबाय, नाथाय बर'नि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोर आरो BKWSनि दैदेनगिरि बिथांमोन सासेबो बै जायगायाव थांनानै नुजाथिहैनायखौ नुनो मोनाखै, मदद हैनायखौ नुनो मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोनखौ दुखु मोननाय फोरमायदों। आरो जोंनि बर'नि मानगोनां निउस चेनेलफोर, बड'लेण्ड रादाब, गिदिर गिदिर निउस चेनेलफोर, बेफोर निउस चेनेलफोरा थांनानै बेयाव निउस कभार खालामहैनांगौ। मानोना गुबुन हारिनि निउस चेनेलफोराथ' बेयाव थांनानै बर' हारिनि जेंना जेंसिफोरखौ दिन्थिनाय नङा। बेनिखायनो जोंनि बर'नि जिमानखिनि ससियेल मेडियायाव गोरों गोरा सुबुं नोंथांमोन दङ, नोंथांमोनानो थांनानै बै जायगायाव बेफोर निउसफोरखौ कालेक्ट खालामहैनांगौ आरो बयनिबो सिगाङाव मोन्थिनाय बायदि दिन्थिनानै होनांगौ। अब्लासो बयबो मिथिनानै बिथांमोननो थाखाय गरफा गरनै सोरबा साफा सानैया मदद हरनो हागोन। मानोना बिथांमोना सानफायाव बोथिसेल' ओंखाम जानानै रानजानानै थानो गोनां जादों। थानो थाखाय न' गैया, जानो थाखाय ओंखाम माइरं दै गैया। बिथांमोना गोबां गाज्रि हालोदाव गोग्लैनानै दङ। नोंथांमोना उनावहाय सरकारा मा सलिउसन लायो बेखौ उनावसो मिथिना मोनसिगोन। मानोना दायो गोबां गाज्रि थासारियाव दङ। बेनि थाखायनो मा बुंबावगोन, दिनैनि बे भिडिअ दुखुबो मोनो आरो बर' हारिनि बिदि आलाय सिलायखौ नुयोब्ला गोरबोआ गाबखाङो। बे भिडिअखौ बानायनो होननानै सानाखैमोन, नाथाय लोगोफोर मा खालामनो। जोंनि बर'आवबो गोबां निउस चेनेलफोर दङ, गोबां गिदिर गिदिर चेनेलफोर बानायनानै दोननाय दङ। बिथांमोना दासिम बैयाव थांनानै थोजासे निउस देखायाखै। मोननैल' निउसखौ नुदों आं बे जायगायाव थांनानै निउस कभार खालामनाय, बिथां प्रान्जल नार्जारि आरो मोनसेया जाबाय बड'लेण्ड बुब्लि। अब्ला गोबां निउस थासेयावबो बे मोननैल' निउसआ थांनानै दिनै बेयाव खौरां लाहैदों। बिथांमोननि थाखाय धन्यबाद। आरो मा बुंनो।